আমার বাইরে কিবা করে हेलो लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ दिनै लोगोफोर आङो बिबारजोंनो इन्ट्र'खौ लानाय जाबाय दा फुंनि टाइम लोगोफोर फुंनि दा 9टासो जाबाय 9टा बारबाय आरो दहायनो 9टा जादोंमोन नै लोगोफोर बिबारा जा मोजां मोजां बारनानै दङ ओमफ्राय दा बायदियाव अखा गैला नालाय दैनि प्रब्लेम जोंनि हाजोआव बेनिखायनो दै होनो हाया बारा बेनिखायनो एसे गाज्रि जालांबाय ओमफ्राय आङो गायस्लाय होदों आरो दिनै नैबेखै मेल्ला दंमोन फुलि आङो गायस्लायनानै होजोबबाय नैबेखै गायस्लायना होबाय आरो आङो बिबारखौ बिराद जोथोन लानांगौ नङाबाथाय गाज्रि जालांजोबो ओमफ्राय बेफोरबो गासिबो गाज्रि जाजोब्बाय आङो बेफोरखौ सोलायजोबनानै पेटुनिया बिबार माबा लगायसिगोन आरो बायनानै बेफोरो दाउस्रि आथिं बिबारमोन दैज्लांनिमोन रानजोब्बाय दा बायदियाव जालाना ओमफ्राय नै बिराद मोजां जाखांबोदों नैबेखौबो गायस्लायबाय आङो गोदान गायस्लायबाय थानांगौ बोरायबाथाय गाज्रि जालाङो नैबेयावबो बाल्थिङावबो बिराद मोजां जुब्बा जाबायमोन ओमफ्राय बोरायनानै गाज्रि जालांजोब्बाय दा ओमफ्राय गोदान लगायफिनबाय आङो दाख्लैबावै ओमफ्राय नैबे फानलुआ हारसिंनो सिरिलांना गाज्रि जाजोब्बाय बिराद थाइदोंमोन आलौथारा ओमफ्राय फानलुआनो मा फानलुथाय एलाय ओमफ्राय सिरिलांजोबो हारसिंनो एम्फौ जायोसो ना मायोसोथाय ओमफ्राय नै बेयो फांसेनिया बिराद गोसा आरो बेखैबो थाइसाबदों नै फिसा फिसा थाइदों ख्रिख्रिनो हाया मोजां नङा लोगोफोर बिराद गोबोरखि नागिर होनांगौ गोबोरखि नागिरसो होनानै गायदों आङो बेफोरखौ गासिबो नै थाइफ्रामदों एसे ओमफ्राय नै बेबायदि गुफुर एम्फौआ जाबाथाय माबा नागिरा सान्दुङाव दोननांगोन बेखौ सायाव दोनबाथाय बेबायदि एम्फौ जायो नैबेखैबो थाइहांदों बिराद आलौ गोसा बेनिफ्राय लोगोफोर जोङो फुंनि नास्ता जानो नागिरदों दा परथा जानो लुगैदोंमोन बेनिखायनो जोंनि बे बाथौ मन्दिराव दखान दंना पकरि जाबाय थायो जों बेनिफ्राय लाबोदों आरो दा फिसालाया जागासिनो आंबो जानोसै गांनै लाबोदोंमोन गांसे बिफाजों फिसाजों जानानै सेस ओमफ्राय गांसेखौ आं जानोसै नायलांदो होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नोंथांमोना मा जायो मा खालामो आङो दिनै दा मोखांखौ देखायथ'ला लोगोफोर जाग्रोना लानोसै ना मा बुङो प्रानाय नों प्रनय सर्गियारि ना प्रनय बर' प्रानाय बर'सो मामि बायदि नो लोगोफोर जोंना दाउला बेरहाया बिराद गिदिर देरबाय न'निफ्राय लाबोदोंमोन आं आइनिफ्राय डिसेम्बराव गकेरे ग जासिगोन बियो लास्टाव हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आङो दहाय फुङाव इन्ट्र' लाखांबायमोन ओमफ्राय मोखां देखायालासिनो इन्ट्र'खौ लानो बोरैबा मोनो बेनिखायनो लाफिननाय जाबाय ओमफ्राय आङो दा दुगैखांबाय लोगोफोर दुगैखांनानै सानजौफुनि ओंख्रि संनो नागिरलायबाय आङो दाउ बेदर लाबोदों दाउ बेदरखौ संनोसै आङो दिनै आङो दाउ बेदरखौ नोरसिं बिलाइ ओमफ्राय आलु होनानै संगोन आरो रोसि बेखौनो नोंथांमोननिसिम देखायलायनोसैलाय नोरसिं बिफाङा इनो लोगोफोर आं गायनायमोन बियो बोसोरसे जाबाय आरो थांनाय बोसोराव गायनायमोन बियो थांनाय बोसोर ना बोसोरनै जाबाय बावबाय मिथिला ओमफ्राय बेखौ लाफा फोना होदों आं लोगोफोर फिसा फिसा रज'बाय नै हासार गैया नालाय हाया बारा मोजां जानाय नङा खिन्थु आङो गोबोरखि नागिर फोरान सारना होजोबदों आरो ओमफ्राय बेखौ लाइ गायना होदों आं नै जानो लाबोनाय लाइखौनो रोदाखौनो गायना होबाय दुन्दियाबो फोदों दुन्दियाबो रज'हांबाय दा नोरसिं बिलाइखौ खानोसै आं नोरसिं बिलाइआ राजोब्बाय गोरलै गैला बेखौनो ओरैनो मोदोमनायनिल' दोंनैसो होनोसै नै खिफि बेन्दों नोरसिं ओमफ्राय संनो थाखाय रेडि लाखाजोब्बाय आङो गासिबो नै बेखिनिखौ होजोबगोन आरो आङो गरम मस्ला जिरा पाउदार माबा बुंबाय थाला ओमफ्राय नै दाउ बेदरखौबो सुखानानै लाबाय आलु दुन्दिया रेडि ओमफ्राय संनोसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबायदि सङो बिराद टेस्टि जागोन लोगोफोर दिनैनि आंनि ओंख्रिया लकेल दाउ बेदर रोसि Hai, boleh ganda yang lagi dong siang kali bah.
bendwng आरो nwrsingखौ हाना लाबाय लोगोफोरनो आं दा होनोसै बेखौ सामब्राम गुफुर मस्ला देनायखौबो खानसै ओंख्रिया मोनबाय लोगोफोर नै बिराद मोजां जाबाय साखिनायनोसै आङो माबायदि जादों मोनबाय लोगोफोर खांनोसै दा नै ओंखाम जानोसै लोगोफोर ओंखाम खुरबाय नै ओंखाम जानोसै नै लोगोफोर आंना दख'ना गोदान माने बोसोरनैयानो जाबाय लानाया ओमफ्राय गाननाय जायाखै बिराद गिदिर जायो आरो गोलावथार जायो आं अनलाइन अर्डार खालामदोंमोन आरो दुर्गा फुजायाव गांसेखौ गानबाय ओमफ्राय गांनै खालामदोंमोन गांसेखौ गानबाय नैबेखौ गानाखै दाङाखैनोमोन आङो ओमफ्राय दा गोजां बोथोर फैबाय नालाय अबेबाफोर थांनाय जाबा गानजानोबो हानाय ओंखायनो सानबाय आं ब्लाउसखौ सिलायनानै दोननोसै होननानै कालारखौ बिराद मोजां नुनानै अनलाइन अर्डार खालामदोंमोन आङो खिन्थु बिराद गिदिरथार जायो ओमफ्राय मालाय डिजाइनानो जोबलाय लांबाय बे दख'नाखौ बिराद गानसावदोंमोन दा गानलानो माथो बेबायदि नै लोगोफोर दख'नायानो जा गोजौखा माबा मा होनो गिदिरखा मानसिनि सायाव मोनहैलायो रिटार्नबो खालामनो हाया मानोबो हाया दुर्गा फुजायाव खम दाम मोननानै अनलाइन अर्डार खालामलायबाय आङो एक्ट्रेसफोर गाननायखौ नुनायखाय फिट मोजां नुनानै ओमफ्राय दख'नायानो बोरैबा जेंगाव गावसो उपाय गैला दा गानाबा मा खालामनो आरो खारै जानोथ' दोननो हाया गद्रेसिनाव ना मा होनो बे थालियानो बिराद मोजां कालारखौ ना सानसेयावनो दोननांगोन नै लोगोफोर ओमफ्राय ब्लाउसआ नैबेबो गांसे दाख्लै मंगलबार बाजारनिफ्राय लाबोदोंमोन 100 थाखानि गांनैखौ सिलायनोसै नै ओमफ्राय जोंहा प्रणया खेला नायनो थांनो नागिरदों मा होनो लटारि गेलेनाय दंनो मालाय माबायाव मा होनो गरसुगाव बिफाजों थांनो नागिरदों हेन्देलाव हें खालाम दे ओरै नाय ओरै मबाइलाव नाय थेन्थलें जानो जोंहा बै स्रानाव थेन्थलें हानोसैलाय नों गाखो दै दंफाङाव बै नै थेन्थलें दंफां लै थेंख्लां दंफां दान्दाया बिदि गोलाव लागा मोनगोन लागा मोनो दौ लागा मोनो सन एसे गासा खालाम सखनायसो फैदों सासे हानलायबाय दा बिराद गोखैथार देनानै जानांगोन बारा हाननाङा थाइनै थाइथामल' हानो ओरैनो संख्रिजों दानो देनानै जाया नै लोगोफोर बेखिनि मोनबाय नै लोगोफोर थेन्थलेंखौ माबाबाय मा होनो बिगुर जिरनानै दा देनोसै बेखिनिल' आरो बेलासेनिखाय बारा गोखै जानो लुगैया जोंना थेन्थलें बाथोना जाबाय लोगोफोर नै जानोसै आलु गोसा जादों आलु दे आलु खेबजांसो होबावदों दा आलु दं एसेल' होनाया बिराद गोखै आलु बाय जाना ला आं खेंख्रा जालांनो नागिरदों एखे थांलै थिस्रां नुदों लोगोफोर दा थांनो नागिरबाय बेलासि जाबाय नै जि जोमबाय गोजांबाय हाजोआव बिराद थान्दा मा जाखो हाजोआव बिराद थान्दा जायो दा ब्लाउसखौ सिलायनो थांसै ओमफ्राय साहा लोंबोनोसै थांसै लोगोफोर नै लोगोफोर मोनसे बाथ्रा ओमफ्राय आंना इमान मोजां गस्लाखौनो एन्जरानो अरसिना होबाय आरो बिखुङाव बिराद गिदिरनो जाबाय दे
सोलायनो होबाय सा लोंनोसै दा लोगोफोर सा दखानाबो इयावनो दं बेजोंनो लागा खाथियावनो दासो जाबाय बायद' सा आरो बायदो किबा আমাকে করে আসছো আমাকে করি না ব্যাপার দোকান যাবে মানে ব্যাপারী गावबागाव लानानै जानांगौनो जानोसै साया मोनफैथ'वाखै लोगोफोर जोंना साया मोनफैबाय लोंनोसै सा लोंखांबाय लोगोफोर दा न'आव थांनोसै दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो मोजां मोनोबा लाइक खालामना होदो आरो सोरबाफोर गोदान दंब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो अननानै एसे सापर्ट खालामदो आरो बर'जों बर' गाज्रि मोनलायना थानाङा बिदिब्ला लोगो मोनफिन दावरावथार बिदिब्ला लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअ दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर नै लोगोफोर ओमफ्राय बाबाया खेला नायनो थांनाया चावमिन लानानै फैबाय माबा हटेलाव जाबोआसैनो न'आवसो लाबोबाय जि बुरजा लाबोदों प्लेटसे मानि लाबोदों खोमा